गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। आसाम अरुण'दय स्किमनि जाय बिथांमोना बेनिफिसारि नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां आपडेट लानानै फैदों आरो जाय बिथांमोना 3.0आव एप्लाइ खालामनो होननानै सानगासिनो दंमोन नोंथांमोना माब्ला खालामनो हागोन, नोंथांनो मा मा डकुमेन्टनि गोनांथि जागोन एप्लाइ खालामनो, मानो होनोब्ला 3.0नि सिलेक्सन प्रसेसा जागायसिगोन बारा गोबाव गैलिया। बेनिखायनो नोंथाङा मा मा डकुमेन्टखौ रेडि खालामनानै लानांगोन, बेनि सिलेक्सन प्रसेसा माबायदि रोखोमनि जागोन, जाय बिथांमोना गोदान भिउआर बिथांमोननि थाखाय आङो बे आपडेटखौ खोन्थाहरबावगोन। आरो जाय बिथांमोना अलरेडि अरुण'दय स्किमाव रां मोनबाय दंखायो नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां आपडेट, जोङो बे आपडेटखौ नायगोन। जुदि नोंथाङा भिडिअखौ इन्टारेस्टेड बा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो बे आपडेटखौ नायग्रोगोन। जाय बिथांमोना अलरेडि अरुण'दय स्किमनि रांखौ मोनबाय थायो नोंथांमोना खेबसेनो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नोंथाङा 5,000 रां नोंथाङा खेबसेनो मोननो थांगासिनो दं। बे 5,000 रांखौ नोंथांनो आसाम गभर्नमेन्टआ मानि थाखाय होगोन बेनि आपडेटखौबो जोङो भिडिअनि जोबनायथिं नायगोन। जाय बिथांमोना अरुण'दय स्किमाव दा 1,250 रां नोंथाङा दा मोनबाय थायो, नोंथाङा खेबसेनो नोंथाङा नैबे 5,000 रांखौ मोननो थांगासिनो दं। जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। दानिया जोङो नैबे 3.0नि सिलेक्सन प्रसेसखौ नायग्रोनि। बेनि सिलेक्सन प्रसेसखौ गोबां मानसिफोरानो नेगासिनो दं। बेनि गासैबो खामानिया जाबायमोन गेजेराव, नाथाय दा बन्द जानानै दं। नैबे 3.0आ माब्ला जागोन गोबां मानसिफोरानो नेगासिनो दं। नैबे 3.0 सिलेक्सन प्रसेसा जागायसिगोन नैबे बिटिसि इलेक्सननि सिगाङाव बा बिटिसि इलेक्सन जोबनानै बे 3.0नि सिलेक्सन प्रसेसा जागायगोन। दानिया नोंथाङा नैबे 3.0आव सिलेक्ट जानो थाखाय मा मा डकुमेन्ट नांगोन, बेनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया मा, जोङो बेखौ एसे नायनि। गिबियावनो नोंथाङा बेनि डकुमेन्टखौ नायग्रोनांगोन। मस्ट इम्परटेन्ट, नोंथाङा डकुमेन्टखौ दानो रेडि खालामना लाबानो जाबाय। जुदि नोंथाङा 3.0आव एप्लाइ खालामनो होननानै साननानै दङब्ला नोंथाङा मा मा डकुमेन्ट नांगोन, नैबेयाव नोंथाङा माइ स्किमाव फैनांगोन। माइ स्किमाव फैनानै नैबे आसाम अरुण'दय स्किमाव नोंथाङा हाबनानै बेयाव नोंथाङा चेक खालामनो नांगोन। गिबियावनो नोंथांनो बेयाव नैबे आधार कार्डनि गोनांथि जागोन, पान कार्डनि गोनांथि जागोन, डमिसाइल अफ आसाम डमिसाइलनि गोनांथि जागोन, नैबेयाव बेंक एकाउन्टनि पासबुक आरो नोंथांनो फट' गांनै नांगोन, बेयाव पासपर्ट साइज फट', नैबेयाव मबाइल नाम्बारनि गोनांथि जागोन। नोंथाङा नैबेयाव नायना लानो हागोन। रेशन कार्डनि गोनांथि जागोन। नैबे रेशन कार्डआ मस्ट इम्परटेन्ट। जुदि नोंथांनि आखायाव रेशन कार्ड गैया नोंथाङा दा मोनबाय थानाय अरुण'दयआ दानजानो हागौ। जुदि नोंथांनि आखायाव नैबे रेशन कार्ड गैयाब्ला एबारनि अरुण'दय 3.0आव नैबे रेशन कार्डखौ मेन्डेटरि खालामनानै होदों। जाय बिथांमोना 1.0 आरो 2.0आव रां मोनबाय दं, जुदि नोंथांनि आखायाव रेशन कार्ड गैया एबारो नोंथांनि अरुण'दयआ दानजानो हागौ। जुदि नोंथांनि आखायाव रेशन कार्ड गैया नोंथाङा नैबे 1.0 आरो 2.0आव मोनबाय दङब्ला, जुदि नोंथांनि आखायाव रेशन कार्ड गैया नोंथांनि अरुण'दयआ दानजानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा रेशन कार्डखौ बानायनानै लाबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय। इनकाम सार्टिफिकेटनि गोनांथि जागोन, सेल्फ डिक्लेरेसन फर्मनि गोनांथि जागोन, नैबेयाव आइडेन्टि कार्डनि गोनांथि जागोन, भटार आइडि कार्डनि गोनांथि जागोन आरो एज प्रुफआव नोंथांनि आधार कार्ड, पान कार्ड बेफोरनि गोनांथि जागोन। बेखिनि डकुमेन्टखौ नोंथाङा रेडि खालामनानै दोनबानो जाबाय नैबे 3.0आव एप्लाइ खालामनो थाखाय। जोङो नायगोन अरुण'दय 3.0नि सिलेक्सन प्रसेसनि बागै। बेनि एप्लिकेसन प्रसेसा जाहैबाय अफलाइन, बेयो अनलाइन जाया। नोंथाङा बेखौ अनलाइन खालामनो हाया, नोंथाङा बेखौ अफलाइन फर्मजों नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन। बेनि एप्लाइ प्रसेसा गुबुन गुबुन रोखोमनि जाबाय थायो। दाख्लैबावै डाइरेक्टयै बुथ कमिटि पलिं एजेन्टफोरनो बेनि दायथ'खौ एंगारनानै होदोंमोन, नाथाय दा बेनि सिलेक्सन प्रसेसा गुबुन रोखोमनि जानो हागौ। बेनि आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै खोन्थाहरगोन। दानिया बेनि इलिजिबिलिटिया जाहैबाय नोंथांमोननो आं दाख्लैनो खोन्थाहरखांबाय। एक्स पिआरआइ मेम्बार हेभिं एनुवेल इनकाम लेस देन 2 लाख 2 लाखनि गाहायाव थानाय न'खरनि इनकामफोरा मोनगोन। आरो बेयाव अनलि हिन्जाव मानसिफोराल' बेयाव नैबे अरुण'दय स्किमनि लाबखौ मोनो। जाय बिथांमोना
गामियाव थायो आरो कासा हाउसाव थायो बेफोरबायदि नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय आरो फार्स्ट प्रायरिटि होयो बेयाव जाय बिथांमोना हौवा थैजानाय हिन्जाव नैबेयाव लिरनानै होदों दा प्रायरिटि हेज बिन गिभिन फर दा उइन्ड' वुमेन जाय बिथांमोना हौवा थैजानाय बिधवा हिन्जाव बिथांमोना फार्स्ट प्रायरिटिखौ मोनग्रोगोन आरो सेपारेट फिमेल फिजिकेलि हेन्डिक्राफ्ट जाय बिथांमोना बिकलंग आरो हारसिं हिन्जाव बेफोरबायदि हाबा जायै हिन्जाव बिथांमोना मोनगोन आरो नैबे आनमेरिड गार्लस हाबा जायै हिन्जाव एज मर देन 35 इयार्स जाय बिथांमोननि बैसोआ 35 बोसोर बिथांमोना मोनगोन ओरैनो थानाय हाबा जायै नोंथांमोना बेयाव नायना लाबानो जाबाय बेफोरबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया बेयाव गोग्लैयो जाय बिथांमोना बेफोरबायदियाव गोग्लैयो बिथांमोना फार्स्ट प्रायरिटिखौ मोनगोन अरुण'दय स्किमनि फार्स्ट प्रायरिटिखौ मोनगोन आरो जाय बिथांमोना बिकलंग आं दहायनो बुंखांबाय बिथांमोनाबो मोनगोन नाथाय नैबे बिकलंगआव जाय बिथांमोना हौवा बिथांमोनाबो मोननो हागोन अनलि हिन्जावफोराल' नङा बिकलंगबाथाय हौवाफोराबो बेयाव अरुण'दय स्किमनि लाबखौ मोनगोन बेनिफिट हिसाबै नोंथांमोनाथ' मिथिखायो नैबे दाख्लैबावै बाजेट जानानै थांबाय बे बाजेटआव बारायाखै बेनि रांखौ बारायाखै बेनि राङा 1250 रां 1250 राङानो बेनि रांखौ बारायनाय जायाखै नोंथांमोननो आं रोखा खालामना होबाय नोंथांमोना अरुण'दय 3.0आवबो नैबे 1250 रांखौनो मोननो हागोन दानिया नोंथाङा रोखा जाबाय नोंथाङा एसे वेट खालामबावनांसिगोन बे 3.0नि सिलेक्सन प्रसेस जायोब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट हरगोन दानिया जोङो नायगोन जाय बिथांमोना अरुण'दय स्किम मोनबाय थायो आसाम गभर्नमेन्टआ नोंथांनो नैबे 5000 रांखौ मानि थाखाय होगोन जोङो बेनि आपडेटखौ नायनि नोंथाङा भिडिअनि जोहै नायलांबाय थाबानो जाबाय आं मोनसे क्लिप होना होनि অৰুণোদয় আঁচনি প্ৰায় 37 লাখ হিতাধিকাৰীলৈ বৃদ্ধি পাব আৰু আমি ইমানো চিন্তা কৰিছোঁ যে যিহেতু নিৰ্বাচন ফেব্ৰুৱাৰী মাহত হ'ব ঘোষণা মাৰ্চ এপ্ৰিল মে অৰুণোদয় পাব নাপাব মানুহৰ মাজত সংশয়ো হ'ব পাৰে যদি নিৰ্বাচনী আয়োগে নিৰ্বাচনৰ সময়ত আমাক অৰুণোদয় দিবলৈ অনুমতি নিদিয়ে তেতিয়াহ'লে আমি ফেব্ৰুৱাৰী মাহতে যাতে আগতীয়াকৈ 4 মাহৰ অৰুণোদয় দি দিব পাৰোঁ তাৰো ব্যৱস্থা এই বাজেটত আমি ৰাখিছোঁ যদি আমাক অনুমতি দিয়ে প্ৰত্যেক মাহত দি যাব আমি নিৰন্তৰভাৱে দি যাম কিন্তু যদি আমাক অনুমতি নিদিয়ে যে এইটো পলিটিকেল স্কিম আপোনালোকে দিব নোৱাৰে তেতিয়াহ'লে আমি ফেব্ৰুৱাৰী মাহৰ শেষতে মে মাহৰ 10 তাৰিখে নতুন চৰকাৰ হয় অৰ্থাৎ মে এপ্ৰিল মাৰ্চ ফেব্ৰুৱাৰী 4 মাহৰ ধন যাতে আমি একেলগে দি দিব পাৰোঁ অনুমানিক 5000 টকা একেলগে তাৰো ব্যৱস্থা এই বাজেটত আমি ৰাখিব পাৰিছোঁ नोंथाङा भिडिअनि जोहै नुनो मोनबाय आसामनि सीएमआ रोखा खालामनानै होदों नैबे दाख्लैबावै जालांनाय बाजेटआव अरुण'दय स्किमनि रांखौ थि खालामखानाय जादों बाइसेन्सआव बिथाङा बुंदों इलेक्शननि थाखाय माबाफोर प्रब्लेम जायोबा डाइरेक्टै खेबसेनो अरुण'दय स्किमनि रांखौ नैबे 5000 रांखौ खेबसेनो हरनायनि बाथ्रा बुंदों दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय अरुण'दय सिलेक्शन 3.0नि माबाफोर जुदि आपडेट फैयोब्ला नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट होगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ